So hello my two family, welcome खालामबाय गासिबो आंनि मोनसे new video guys. ओमफ्राय दिनै आं one and only रायलायगोन जोंनि रनाल्डोनि सायाव। Oh भाईसा, all the people are talking about one and only Cristiano Ronaldo because नोंसोर दायो मिथिखागौ जानांगौ जोंनि बे Cristiano Ronaldo one and only all record बानायबाय जोंनि YouTube-आव। तो देखिए रोनाल्डो ने 21 अगस्त को अपना नया YouTube चैनल लॉन्च किया। क्रिस्टियानो ने ये चैनल योर क्रिस्टियानो नाम से लॉन्च किया है। देखते ही देखते उनके YouTube चैनल ने रिकॉर्ड्स को दासिमालासे नोंसोर मिथिखाबाय जानांगौ जोंनि बे क्रिस्टियानो रनाल्डोखौ जोंनि बे YouTube कम्युनिटिया माने YouTube चेनेल बानायनोनो बारा खादोंमोन। But most important question is that but मानि थाखाय जोंनि बे क्रिस्टियानो रनाल्डो मानि थाखाय YouTube ओपन बानायखो? Why he open YouTube channel? बेसेबा गोबाव रिसार्च बानायबाय थानायनि उनावसो आङो मिथिना मोनबाय। What is the reason and why Ronaldo open his YouTube channel? थौदो बिदिबा आङो नोंसोरजों रायलायनोसै जोंनि बे रनाल्डो भाईसाबा मानि थाखाय ओपन बानायदो माने YouTube चेनेलखौ सिक्रेट बाथ्रा। 8 जुलाइ 2024 क्रिस्टियानो रनाल्डोआ YouTube चेनेल ओपन बानायदोंमोन आरो बे 8 जुलाइ ओपन बानायनाय YouTube चेनेलाव बियो गावनि काउन्ट्रिखौल' खिन्थादोंमोन गावनि गासैखौबो खिन्थादोंमोन बाट थेवबो बे चेनेलखौ ओरैनो दोनथ'दोंमोन आरो बेनि उनाव फैनानै जोंनि बे 21 आगस्ट 2024 आव जोंनि बे मिस्टार आरआ गावनि YouTube चेनेल ओपन बानायनायखौ एनाउन्समेन्ट खालामदों आरो बिनि चेनेलनि नामा जाबाय जोंना इउ आर क्रिस्टियानो रनाल्डो आरो बिनि दसे उनाव थानानै जोंनि बे गासै मिस्टार आरनि गासै फेन आरो फलोवार्सफोरा गासैबो बे YouTube चेनेलखौ ओरैबायसा सापर्ट खालामदों दि जोंनि मिस्टार बेस्ट आरो केरेमिनाटि गोबां गोदोर YouTube चेनेलफोरा बेजों लोगो थालांगोन रखम बानाय जेब्लानो YouTube चेनेल ओपन बानायनानै 47 मिनिट जायो अब्लानियानो 1 मिलियननि क्रसआव थांदोंमोन बे YouTube चेनेला आरो जेब्लानो 22 मिनिट जायो अब्लानो 1 लाखआथ' कमप्लिट जाखादों आरो बेल'थ' नङा 1 आवार्सनि गेजेरावनो जोंनिया बे 1.27 मिलियनखौथ' कमप्लिट पुरा बानायखादों आरो बेखिनिया जादों बिनि फेन आरो फलोवार्सनि थाखायनो पुरा कमप्लिट जादों आरो बयनिख्रुइ साननो गोनां बाथ्राया बेनोदि जोंनि बे रनाल्डो भाईसाबखौ YouTubeआ सिगाङावनो मिथियोमोन रनाल्डो भाईसाबा जोंनि YouTube चेनेल खुलिगोन होननानै एक्जेक्टली बेखौ आं मानि थाखाय बुंदों नोंसोरथ' बेखौ मिथियाखै जानांगौ बेखौ माने जोंनि बे क्रिस्टियानो रनाल्डोआ वन डेनि गेजेरावनो जोंनि बे सिलभार प्ले बटनखौ वन एन्ड अनलि वर्ल्ड रेकर्ड क्रिस्टियानो रनाल्डोआ मोननो हादों आरो बेल'थ' वर्ल्ड रेकर्ड नङा आरो बेजों लोगोसे वन डेनि गेजेरावनो नैबेयावनो लाबा जाबाय 24.3 मिलियन साबस्क्राइबार सानसेनि गेजेरावनो वन डेयावनो आरो आङो बेखौनो आसा खालामबावदो जोंनि बे क्रिस्टियानो रनाल्डोआ बहुत थाबैनो गोल्डेन प्ले बटनखौबो मोनगोन होननानै आरो बेजों लोगोसे बयनिख्रुइ साननो गोनां बाथ्रा बेनोदि जों नोंसोर दा बेखौ नायखांनायनि उनाव सार्च खालामगोन नोंसोर इउ आर क्रिस्टियानो रनाल्डो ओमफ्राय बेसेबा गोजाननि उनावबो माने बेखौ माने चेनेलखौनो मोननो थांनाय नङा जेसेबांनो नोंसोर बे चेनेलखौ सार्च खालामो अब्लानियानो माने क्रिस्टियानो रनाल्डोनि अलरेडि फैगोन बेजों लोगोसे बुंनो थांबाथाय बिनि चेनेला अलरेडि नोंनि सायाव फैनाय नङा बेखौ आं बुंनो हायो आंनि आसिगोन दानस'नागोन दायालासे फैदोंबाबो आं दानस'नो नङा दे बे बाथ्राया नंगौ दे ओमफ्राय दायो बुंनो थांबाथाय गासैबो अलरेडि फैगोन माने बिनि चेनेलनि गासैबो फैनाय नङा माने चेनेला फैनाय नङा अलरेडि बिनि गासै भिडिअ फैगोन बेजों लोगोसे बुंनो थांबाथाय क्रिस्टियानो रनाल्डोनि बायसा आंनि चेनेलाबो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय जाहाथे सानसेनि गेजेरावनो आंनाबो 100 मिलियन थाङो सिमाव नुवाखै आरो बेजों लोगोसे रनाल्डो बो थायो होनबाथाय पर्तुगालावनो रनाल्डो थायो बेनिफ्राय जों डाटा सार्भारनि गेजेरजों मिथिना मोनदों नोंसोरनि बेयाव नायनो लाबा जाबाय जोंनिया जानुवारि 2024 दा पपुलेसन अफ 10.24 मिलियन नोंसोर बेखौ नायना लाबानो जाबाय बेसिकलि नोंसोर 10.24 खौथ' नोंसोर 1 करोड़नि सायाव बुंनो हागोन आरो बेजों लोगोसे मुम्बाइनि खाथियावनो आरो बेनो जाबाय जोंनिया पर्तुगालनि जोंनिया 21.6 मिलियनाथ' जोंनिया बे पर्तुगाला जाहैबाय जोंनिया मुम्बाइनि आधायानो जाहैदों बिकज दायो बुंनो थांबाथाय जोंनि बे इन्डियानथ' जोंनि बे क्रिस्टियानो रनाल्डो गोलैना ओमफ्राय बेजों लोगोसे बुंनो थांबाथाय जोंनि बे क्रिस्टियानो रनाल्डोआ जि बानायदों माने जोंनि इन्डियानि गेजेराव बे दासिमालासे रनाल्डोजों लोगोसे रावबो टाक्कार मारिनो हायाखै बेनिफ्राय दा नोंसोर सानगोन इन्डियाखौनो ओरैबायसा बुंखादों होननानै बिकज आइ एलस' फ्रम इन्डिया आं इन्डियाखौ बिराद मोजां मोनो बेनिखायनो आं इन्डियानि मानसि बिकज आइ लाभ इन्डिया लेकिन इन्डियाखौथ' दोनथ'दों ओमफ्राय बेजों लोगोसे बुंनो थांबाथाय इन्डियानि खाथियावसो दं ना बियो रनाल्डोआ बेजों लोगोसे बुंनो थांबाथाय मोनसे फिसा काउन्ट्रियाव थानायानो ओरैबायसा नाम बानायना लाबायदि जोंनि बे रनाल्डो क्रिस्टियानो रनाल्डोआ जेसेखि फर एग्जाम्पल इन्डियानि गेजेराव ओरैबायसा गोदो इउटुबार दङ धरराथि हौवाफाम बेजों लोगोसे आशिष सानसालानि केरेमिनाटि बेजों लोगोसे गोबां इउटुबार दङ जोंनि इन्डियानि गेजेराव टटेल गेमिं जेसेखि टेक्न' गेमार गोबां गोदो इउटुबार दङ डेस गेमार बुंनो आसला दे आरो बिसोरजों लोगोसे जोंनिया मिस्टार बिस्ट जायखौ जोङो इउटुबनि बादसा बुंनो हायोमोन दाथ' बुंजाला आरो दा बेखौ नुनानै ओरैबायसा शक जादोंदि आरो मा नोंसोर बेखौ दा सानदों व्हाट इज द रिजन बिहाइन्ड द ओपनिं इउटुब चेनेल बेनिफ्राय नोंसोर बेखौ मिथिगौ जोंनि बे रनाल्डो भाईसाबखौ जोंनि बे इउटुब कमिउनिटियानो नोङो इउटुब चेनेल बानायना होननानै बुंदोंमोन ओमफ्राय बेसेबांबा गोबाव रिसार्च बानायबाय थानायनि उनावसो आं बेखौ मिथिना मोनबाय
बायदि आरो बेनो जादों बे इउटुब चेनेल अपेन बानायनायनि रिजन जादों हि इज लाइफस्टाइल माने लाइफस्टाइल गावनि लाइफस्टाइलखौ बियो गावनि अपेन बानायनाय इउटुब चेनेलाव गावनि अनलि लाइफस्टाइलनि बागै हेगारगोन होननानै आरो बेनो जादों जोंनि बे इन्स्टाग्रामफोराव जियानो जा फेसबुक पेजफोराव माने माब्लाबाबो जोंनि बे रनाल्ड' भाइसाबनि माने माब्लाबाबो माने लाइफस्टाइलखौ नुफेराखैमोन बेनिखायनो इउटुबाव बानायदों दि माने माबायसा लाइफस्टाइलखौ माबायसा थांनानै थायो माबोरैहाय बेफोरनो जाबाय मोनसे लाइफस्टाइल बेनिखायनो नोंसोर बेखौ नायना लाबानो जाबाय आरो गासैबो मिथिखागोन दे आरो बेनि रिजन जादों माने जोंनि बे जायफोरा माने इउटुब चेनेलाव दासिमालासे फेस्टिभेल बानायाखै माने फेस्टिभेल जानायाथ' जोंनि बर'फोराव गासैबो बानायो ओमफ्राय आंबो मोनसे चेनेलाव वान एन्ड अनलि फेस्टिभेल बानायो दे माने बांसिनानो बानायबाय थाया मोनसे मोननैयाव बानायबाय थायो ओमफ्राय आंनि चेनेलाव आरोबाव मोनसे बिटिआर आर्मि दंबावो बिटिआर आर्मियाव थांनानै नायबानो आंनि मालाबाबो फेस्टिभेल नुनो मोननाय नङा बेसिकेलि बेनिखायनोथ' आंबो सानदों माने जोंनि बे रनाल्ड' भाइसाबा बुंदों ना फेस्टिभेल बानायनायावबा उनावल'सो बिदि होन्दों जियानो जाया मानो बिटिआर आर्मि सार्च बानायथां आंनिफ्राय बिटिआर आर्मि सार्च बानायनानै जुदि आंखौ माने मोनसेबा फेस्टिभेल नुयोबा अह फैसा बिगारदोंमोन सोरनाबा बावगारलांबायसै फेस्टिभेल बानायाखै बेनिखायनो बुंदो दि माने फेस्टिभेल बानाय बेजों लोगोसे फेस्टिभेल बानायनायजों लोगोसे गोबां माने खामानि नुनो मोनो आरोना जियानो जाया माने गाइस बिदिबा दिनै भिडिअ'थ' बेखिनियामोन आइ होप कि नोंसोर दिनै भिडिअ'खौ माने बिराद गाज्रि मोनदों जानांगौ ओमफ्राय मोजां मोनदों जानांगौ मोजां मोनदोंबा यार दासिमालासे मा खालामगासिनो दासिमालासे लाइक खालामाखैबा लाइक खालामना जाबाय आरो चेनेलखौ सरि साबस्क्राइब खालामना बेल आइकनखौ अल सेल खालामना लाबा जाबाय थौदो बिदिबा दिनै भिडिअ'खौ बेखिनियाव दोननोसै लोगो मोनगोन आंखौ मोनसे गोदान भिडिअ लोगोसे बेखिनियावसै ओइ र' बाय दे होमबालाय ना गुड बाय ओमफ्राय बेखिनियावसै टेक केयार